हेल्ल' लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। दिनैनि टपिकआ जाहैबाय माने जोंनि इन्डियायावहाय माने 2020 आव बयनिख्रुइ बांसिन सार्च खालामजानाय मानसिफोरनि नेम आरोना टप 10 आवहाय दङ आरोना बिसोरो। टप 10 आव दङ नुपुर शर्मा, बिथाङा सासे बिजेपिनि केन्डिडेटमोन आरोना, मस्ट कन्ट्रभार्सियेल वुमेन होननानै बेखौ मिथिनाय जायो आरोना। 2022 आव बयनिख्रुइबो बांसिन सार्च खालामजानाय माने टप 10 लिस्टआव बिथाङा दङ आरोना। टप 9 आव दङ द्रौपदी मुर्मु, बिथाङाबो सासे इण्डियान पलिटिशियान आरोना, बिथाङा टप 9 आवहाय गोलैदों। टप 8 आव दङ आम्बेर हार्ड, बिथाङा जनि दिपनि एक्स वाइफमोन आरोना। टप 7 आव दङ प्रवीण ताम्बे, स' बिथाङा सासे इण्डियानि क्रिकेटार्समोन आरोना। टप 6 आव दङ एकनाथ शिन्दे, बिथाङाबो सासे इण्डियानि पलिटिशियानमोन। टप 5 आव दङ आब्दु रजिक, बिथाङा सासे सिंगार, ब्लगार आरो बक्सारबोमोन आरोना। स' बिथाङा माने दा इउटुबाव बिराद भाइरेल शर्ट्स होयोना, बिनिफ्रायनो बिराद फेमास जादों आरोना बिथाङा। टप 4 आव दङ अंजलि अरोरा, स' नोंथांमोना बिथांखौ मिथिखायो, काचा बादाम सङावहाय मोसानायाव माने बिराद भाइरेल माने फेमास जादोंमोन आरोना। रिसेन्टलि जानानै थांनाय माने कंगना रानाउतनि लकआप रियेलिटि श'आवबो बाहागो लादोंमोन ना। टप 3 आव दङ सुस्मिता सेन, स' नोंथांमोना बिथांखौ मिथिखायो, बिथाङा जाबाय फर्मार मिस इउनिभार्समोन आरोना, आरो बावैसो बिराद भाइरेल जादोंमोन ना ललित मदि माने आइपिएल नि फाउन्डारजों माने रिलेसनशिपआव थानाय समावहाय। टप 2 आव दङ ललित मदि, स' नोंथांमोना मिथिखायो ललित मदिया आइपिएल नि फाउन्डार आरोना। स' दाख्लैबावै साननैसो माने बिराद भाइरेल जादोंमोन सुस्मिता सेनजोंहाय माने रिलेसनशिप थानाय टाइमावहाय। सुस्मिता सेनखौ नोंथांमोना मिथिखायो, बिथाङा फर्मार मिस इउनिभार्समोन आरोना। स' ओंखायनो बिथाङा टप 2 आव गोलैयो 2022 मायथाइनि मस्ट सार्चआव। टप 1 मस्ट सार्चआव दङ, बिथांनि नामानो जाबाय ऋषि सुनक। ऋषि सुनकआ जाहैबाय माने ब्रिटिश पलिटिशियान आरोना, नोंथांमोना मिथिखायो, आरो बिथांनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिबावनो लुगैदोंबा गुगोलावहाय सार्च खालामबानो जाबायना। स' बेनो जाहैबाय 2022 मायथाइनि टप 10 मस्ट सार्च इन इण्डिया। स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआवहाय।